दिनै नोंथांमोना नुदों आसाम सुक्तिनि 6 नाम्बार दफा फारिलाइखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों दिनै आसामाव। बेवहाय मा लिरनाय दङ? हारसा मानसिफोरनि सिनायथि थामोन्था राव थुनलाइ राजखान्थि अधिकार गासिबो अधिकारखौ बेवहाय सुरक्षा खालामनांगौ दा लिरनाय दङ। दा बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों। बेराफारसेथिं जोंहा मा जागोन? दिनै जोङो सोमावसाराबा, दिनै जोङो बिखुआबा, दिनै जोङो गाबख'आबा, दिनै जोङो खुद्रियाबा, दिनै जोङो रागाखौ दिन्थिनो हायाब्ला जोंनि थामोन्था रैखाथिखौ सोर होगोन? दा नंखायनो दिनैनि समावबो बिथांमोना जोंनि फारसे सानाखै। आसाम सुक्तिया इमप्लिमेन्ट जायै सावनो गावसोरनो नांगौफोरखौ बाला सोरजिजोबना लाबाय। शंकरदेब केलासूत्र बानायनानै लाबाय, माबा IIT मोनबाय, गेस क्रेकार मोनबाय, साख्रि बिराद मेरला होना लाबाय गावसोरनि सेंग्राफोरखौ। दिनै बहाबा IOC आव थां, गेस क्रेकाराव थां, बबेबा BRPL अफिसफोराव नायै थां, गोबां जायगायाव नुगोन बिथांमोननि मानसिफ्रानो दिनै हाबजोब्बाय। बबेबा इउनिभार्सिटियाव 99.9% बिथांमोना गावसोरनि साख्रिखौ होना लाबाय। नाथाय जोंहा जेबो गैया, जोंहा जेबो गैया। दा बिनि थाखायनो नैबे समाव गोनो गोथो जानायनि आरो गोनो गोथो खालामनायनि सम नङा। गोदोनिफ्रायनो रायलायबोदों, नांगौबा आगानसे फासयगोन, आगाननै दावखोगोन, मालाबा आगाननै फासयगोन, आगानथाम दावखोगोन, नाथाय जोङो थाद'नो मोननाय नङा। दा बे समा गोनो गोथोनि नङा। आं रावखौबो मुं हमनानै बुंनो नागिराखै, मानोना आंनि गोरबोआ थिना, आंनि गोरबोआ रावखौबो मुं हमनानै बुंनो थिना। नाथाय साफ्रोमखौबो आङो खावलायनो सानो, बर'नि दैदेनगिरिफोरखौ, बर'नि खामानि मावग्रा मावथिफारियाफोरखौ जोङो खौसे जानो सोलोंनांगोन। डिसिप्लिनाबो थानांगोन। मोनसे संगठनाव मोनसे हारियाव डिसिप्लिन गैयाबा बे हारिया थेर बेथेर जायो। दिनै बर' हारियाव डिसिप्लिना बोरै फैदों? गोबां नाजाबोदों।